आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। PM किसान सन्मान निधि यजना स्किम बेनिफिसारि जाय बिथांमोना PM किसाननि जोहै रां मोनो, गोबां बेनिफिसारिफोरा सोंहरगासिनो दंमोन PM किसाननि 22थि इनस्टलमेन्टनि रांखौ माबे डेट खालि मोनगोन। बेनिनो आं नोंथांमोननो अफिसियेल फाइनाल आपडेट रां सोनायनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों गभर्नमेन्टनिफ्राय। नैबे 22थि इनस्टलमेन्टनि रां सोनायनि फाइनाल डेटखौ रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना PM किसाननि 22थि इनस्टलमेन्टनि 2000 रांखौ माब्ला मोननो हागोन, नैबे भिडिअनि जोहै आङो आपडेट खोथा हरगोन। आरो गोबाङानो कनफिउस जानानै दं। जाय बिथांमोननियाव गायग्रा हा दं आरो बे गायग्रा हानि जोहै जाय बिथांमोना बे डकुमेन्टनि जोहै जाय बिथांमोना PM किसानखौ एप्लाइ खालामदों, बिथांमोनाल' एबारनि PM किसाननि रांखौ मोनसिगोन नामा? बेबायदि गोबाङानो डाउट जाना दं। बेनि बागैबो आं नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला फार्मार आइडिनि गोबां दावराव जागासिनो दं। फार्मार आइडि गैयैफोरा PM किसाननि रांखौ मोननो हानाय नंला। बेनि बागैबो जोङो नायगोन। दानिया जोङो PM किसाननि 2000 रां सोनाय फाइनाल अफिसियेल आपडेटखौ जोङो नायनि। फाइनाल अफिसियेल आपडेट डेट फैसा सोनायनि जों बेखौ नायनि। नोंथांमोना नैबेयाव नुथ'नाय नङा, पर्टेलाव बेखौ होथ'वाखै। नाथाय PM किसाननि ससियेल मिडिया एक्स टुइटार हेन्डेलाव बेनि फाइनाल डेटखौ गभर्नमेन्टआ रिलिज खालामनानै होबाय। रां सोनायनि डेट जों दानिया बेखौ नायनि। नोंथांमोना नैबे ससियेल मिडिया एक्सनि जोहै नुनो मोनगोन PM किसान नैबे अफिसियेल आपडेट नोंथांमोना नुनो मोनदों। बेखौ बावैसो नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। 46 मिनिट जाबाय बेखौ पस्ट खालामनाया। PM किसान सन्मान निधि नैबेनो अफिसियेल PM किसाननि ससियेल मिडिया बियो पेज नोंथांमोना नुनो मोनदों। 22 इनस्टलमेन्ट रां सोनायनि डेटखौ नैबेयाव लिरनानै होदों। 13 मार्च बे मान्थनि 13 खालि नोंथांमोना 2000 रां नोंथांमोना बेंक एकाउन्टआव मोननो हासिगोन। PM किसाननि रां सोनाय अफिसियेल आपडेट। नैबे 2000 रांखौ नोंथांमोना 13 मार्च जानाय लोगो लोगोनो बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। जाय बिथांमोना अलरेडि रां मोनखाबोबाय दं। दानिया नोंथांमोना डेटखौ नुनो मोनदों। पर्टेलावबो नोंथांमोना नुनो मोनगोन, नाथाय पर्टेलाव दा आपडेट जाथ'वाखै। नैबे ससियेल मिडिया एक्स नैबेयाव आपडेटखौ नोंथांमोना नुनो मोनग्रोदों। दानिया नोंथांमोना रांखौ नैबे 13 मार्च खालिनो मोननो हासिगोन। नैबे जाहैबाय फाइनाल बेयो डेटआ। दानिया जोङो PM किसाननि आपडेट सावरायबावनि। दानिया जोङो आपडेटखौ सावरायबावनि। नैबेयाव नोंथांमोना डाइरेक्टयै नुनो मोनगोन नैबेयाव डेटखौ, नाथाय बेयाव आपडेट जाथ'वाखै। थेवब्लाबो नोंथांमोना बे ससियेल मिडिया एक्सनि जि डेट होदों बेयावनो नैबेयाव नोंथांमोना डेटखौ नुनो मोनगोन। दानिया गोबाङानो कनफिउस जादों रांखौ एबार मोनगोन ना मोना। जाय बिथांमोना फार्मार आइडि गैया, रांखौ मोनगोन ना मोना आरो फार्मार आइडिखौ बोरै बानायनो हायो, जोङो बेनि आपडेटखौ नायनि। मानो होनोब्ला रां सोगाफ्रोमबो गोबांनियानो PM किसाननि बेनिफिसारिफोरा राङा स्टप जागासिनो दं। नैबे नटिसनि जोहैबो बेयाव लिरनानै होखादोंमोन। बेयाव गोबां बेले बेजे जादों। नैबे जाय बिथांमोना 01/02/2019 बेनि हानि लेन्डनि डिटेल्सजों जाय बिथांमोना PM किसानखौ एप्लाइ खालामदों, बिथांमोननिया स्टप जादों। आरो न'खरसेयावनो 3-4 मानसिया जाय बिथांमोना PM किसानखौ एप्लाइ खालामदों, बेबायदि केसावबो स्टप जादों। नोंथांमोना बेखौ नैबे इम्पर्टेन्ट नटिसाव नायनानै रोखायै बुजिनानै नायनो हागोन। आरो नोंथांमोना स्टेटासनि जोहैबो चेक खालामनानै गावबागावनि स्टप जानायखौ नोंथांमोना नायनो हागोन। दानिया जोङो फार्मार आइडिनि जोङो आपडेटखौ सावरायनि। फार्मार आइडि गैयिफोरा एबारनि PM किसाननि रांखौ मोनगोन ना मोना, बे फार्मार आइडिया मा, जोङो दानिया बे आपडेटखौ सावरायनि। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनो मोनदों आसाम फार्मार रेजिस्ट्रि। दासिमबो अफिसियेलि बेबायदि एनाउन्समेन्ट खालामाखै जे फार्मार आइडि
नोंथांनि आखायाव थाथारनो नांगोन। PM किसाननि रां मोनोब्ला नोंथांमोना जेबो गोनो गोथो जाथ'नाङा, मानो होनोब्ला अफिसियेल आपडेट फैयाखै। बेनिखायनो नोंथांमोना एबारनि 22 इनस्टलमेन्टनि रांखौ फार्मार आइडि गैयाब्लाबो नोंथांमोना मोननो हागोन। नाथाय नोंथांमोना फार्मार आइडिखौ बानायनानै लानाया मोजां। बेखौ बोरै बानायनानै लानो हायो आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। नोंथांमोना नैबेयाव बेनि डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। फार्मार आइडिया मानि थाखाय इम्परटेन्ट आं बेखौ खोन्थाहरनि। फार्मार आइडिया जाहैबाय मोनसे नोंथांनि जेनुवेन फार्मार, बेनि थाखाय मोनसे आइडेन्टिटि। नोंथाङा अरिजिनेल फार्मार, बेनि थाखाय नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों फार्मार रेजिस्ट्रि। बे फार्मार आइडिखौ जाय बिथांमोना जेनुवेन खेतियक, जाय बिथांमोना आबाद मावो, बिथांमोना बे फार्मार आइडिखौ मोननो हानाय जायो। कुनु फेक खेतियकफोरा फार्मार आइडिखौ लानो हाया। मानो होनोब्ला फार्मार आइडि जुदि नोंथाङा मोननोब्ला बेखौ नोंथांमोना हानि, नोंथांनि लेन्डनि डिटेल्सनि थ्रुयैसो नोंथांमोना फार्मार आइडिखौ मोननो हायो। आरो बे फार्मार आइडिखौ मोनोब्लाथाय नोंथांमोना गभमेन्टनि, खेतियकफोरनो गभमेन्टआ जि स्किम लन्च खालामो, नोंथांमोना बे फार्मार आइडि थायोब्ला इजियावनो नोंथांमोना बे स्किमफोरनि लाबखौ फार्मार आइडिनि जोहै नोंथांमोना लानो हायो। बेखायनो फार्मार आइडि थानाया नोंथांमोननि थाखाय गोनांथार। नाथाय दा PM किसानाव फार्मार आइडिया नांथारगौ बेबायदि कुनु आपडेट फैयाखै। नोंथांमोना 22थि इनस्टलमेन्टखौ, एबारनि 22थि इनस्टलमेन्टखौ नैबे फार्मार आइडि नोंथाङा बानायस्लाबनो हायाब्लाबो रांखौ मोनगोना रोखा। मानो होनोब्ला अफिसियेल आपडेट कुनु फैयाखै। फार्मार आइडि गैयाब्ला नोंथाङा PM किसान बे 22 इनस्टलमेन्टनि रांखौ मोना होननानै दानिया नोंथाङा रोखा जाबाय। नाथाय नोंथाङा सम थानायावनो नैबे फार्मार आइडिखौ बानायनानै लाब्लानो जाबाय। बेखौ नोंथाङा एप्लाइ खालामनानै लानो हायो। बोरैहाय एप्लाइ खालामनो बेनि आपडेटखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। नोंथांमोना दानिया बुजिबाय जानो हागौ। जेरै भटार कार्डआ बा आधार कार्डआ नोंथांनि मोनसे, नोंथांनि आइडेन्टिटिनि सिनायथिनि थाखाय मोनसे आइ कार्ड बायदि, बेबायदिनो जेनुवेन फार्मार सिनायथिनि थाखाय नैबे फार्मार आइडिया नोंथांमोननि थाखाय मोनसे सिनायथि, मोनसे आइडि। नोंथाङा जानो हागौ बुजिबाय।